खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। इलेक्शननि रिजाल्ट होखांनायनि उनाव मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया बुंदों दि बिथाङा आसामनि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्या बिथांखौ लोगो हमनानै हिमन्त बिथाङा चिफ मिनिस्टार बिबानखौ नागारनो थाखाय रेजिगनेशन लेटारखौ होगोन, बेनि उनावसो गोदान सरकार दानाय जागोन। आरो सतबांसा एबा समायखिरा लानाय प्रग्रामाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ लेंहरगोन, बेनि थाखाय टाइमखौ फाइनेल खालामनो साननैसो सम लागोन। नरेन्द्र मदिनि टाइम आरो डेटआ फिक्स जायोब्लानो समायखिरा लानाय प्रग्रामखौ लानाय जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदों दि आसामनि कंग्रेस पार्टिया 2016 मायथाइनिफ्रायनो बांलादेशी मुस्लिमफोरनिसो पार्टी जाबाय होननानैबो हिमन्त बिथाङा मैया बुंदों। आरो बांलादेशी मुस्लिमफोरखौ फैगौ समाव गाज्रियै ट्रिट खालामनाय जागोन होननानैबो हिमन्त बिथाङा मैया बुंदों। आरो मिया मुस्लिमफोरा सासेनि बारा हिन्जाव लानायखौ बन्द खालामथारनो नांसिगोन होननानैबो हिमन्त बिथाङा बुंदों। आरो मिया मुस्लिमफोरा उन्दै बैसोनि हिन्जावसा जुलि खालामनायखौ बन्द खालामथारनो नांसिगोन होननानैबो बिथाङा मैया बुंदों। आरो जों मिथिनो मोननाय बायदिब्ला मुस्लिमफोरा माब्लाबाबो भारत माता की जय होनफेराखै आरो बिथांमोना भारत माता की जय होननानैबो बुङा, नाथाय बिसोरो बेबाराव बुंनांगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। आरो लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गिदिर बाथ्रा बुंदों मैया। बिथाङा बुंदों दि कंग्रेस पलिटिकल पार्टिया 45टा सिटनिफ्राय 50टासो सिट देरहागोन सानदोंमोन। आरो जुदि देरहानायमोनब्ला कंग्रेसआ एजेपिनि लिडार अतुल बरा आरो बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांमोनखौ लोगो हमनानै कंग्रेस, बिपिएफ आरो एजेपिआ आसामाव सरकार दानो प्लेनिं खालामदोंमोन होननानै हिमन्त बिथाङा मैया बुंदों। आरो हाग्रामा महिलारी बिथांनि एमएलए फोरनिफ्रायनो डिपुटि चिफ मिनिस्टार होनायनिबो प्लेनिं दङमोन। आरो नांगौ जायोब्ला हाग्रामा महिलारी बिथांनो आसामनि चिफ मिनिस्टार पस्टखौबो होनो प्लेनिं खालामदोंमोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया बुंदों। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिपिएफनि प्लेनिंखौ मिथिना दंखायोमोन, नाथाय कंग्रेसआ 45टा सिट देरहानो हानायमोनब्ला बेफोर जागौमोन, नाथाय कंग्रेसआ 19टाल' देरहानो हाबाय। वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी बिथाङा बुंदों दि बिथाङा चिफ मिनिस्टार पस्टखौ रिजाइन होआ। बिथांनि टार्मसआ 2022 मायथाइनि 7 मे खालारावनो जोबगोन आरो बिथांखौ बिजेपिआ सरकार दाखांनाय लोगो लोगोनो रिजाइन लायाब्लाबो वेस्ट बेंगलनि गभर्नरआ बिथांखौ डिसमिस खालामगोन, चिफ मिनिस्टार पस्टनिफ्राय डिसमिस खालामगोन आरो गभर्नरानो डिसमिस खालामनोबो हायो। वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी बिथाङा बुंदों दि इन्डियानि इलेक्शन कमिशन ज्ञानेश कुमार बिथांखौ ममता बेनार्जी बिथाङा बे इलेक्शननि भिलान होननानै बुंदों। आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया इभिएम मेसिनखौ लुथिदों आरो रायजो राजानि डेमक्रेटिक राइटखौबो लुथिदों होननानै ममता बेनार्जी बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया बिजेपिनि जानानै खामानि मावनायखायसो बिजेपिआ देरहादों होननानैबो बिथाङा बुंदों। आरो बिजेपिआ इलेक्शन समाव आईएएस अफिसार आईपीएस अफिसारफोरखौ सोलाय सोल' खालामना बिजेपिखौ मोजां मोनग्रा अफिसारफोरखौ सायख'दों आरो बिजेपिआ डाइरेक्टलि इलेक्शन कमिशनजों खेला गेलेदों। आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया बिजेपिनि जानानै खेला गेलेदों आरो बेनिखायसो बिजेपिआ देरहानो हादों होननानै तृणमूल कंग्रेस पार्टीनि लिडार आरो वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी बिथाङा बुंदों। थारैनो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया बिजेपिखौ सापर्ट खालामदों ना खालामाखै बेखौ जोङो उनावसो मिथिनो मोनसिगोन। एलपीजी गेसखौ लानानै इन्डिया सरकारा मोनसे गोदान नेम बानायदों, बे जाबाय नखरसेयाव मोनसेल' गेस थानांसिगोन। डुवेल जानो मोननाय नंलिया, डुवेल थानो मोननाय नंलिया। खायफाहा एलपीजी आरो पीएनजीबो दङ, बिथांमोना एलपीजी गेसखौ सारेन्डार खालामनो नांगोन। पीएनजी थानायफोरनो एलपीजी गेसखौ होनो थिनाखै आरो गेसखौ मोननो थाखाय ओटीपी बेस्ड डेलिभारि खालामना होनायखौ जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो केवाईसी खालामथारनो नांगोन। गामि ओनसोलनि मानसिफ्रा बुकिं खालामनानै 45 सानसो गेसखौ मोननो थाखाय नेनो गोनां जानोबो हागौ होननानै जोङो मिथिनो मोनदों। आसाम एसेम्बलिनि इलेक्शननि रिजाल्टआ जोबनानै थांबाय आरो UPPL पलिटिकल पार्टिया 0 जाबाय। मानोना UPPLखौ फेजेन होनायाव रायजो राजाफोरनि आखाइ दङ आरो UPPL पलिटिकल पार्टिया रायजो राजानि खामानि मावनो सम मोनदोंमोन आरो बेबायदि सम मोननायाव जानो हागौ UPPL पलिटिकल पार्टिया रायजोफोरनि नांगौ बादि खामानिफोरखौ मावनानै होनो हायाखै, बेनिखायनो
बेबायदि रिजाल्टखौ मोननो हादों जानोबो हागौ आरो UPPL पलिटिकल पार्टिया बेखौ गनायनानै लानोबो नांगौ BTF आरो BJPआ BTC आवबो पावाराव फैबाय BTF आरो BJPनि गुबै थांखियानो जादों ओनसोलखौ जौगाहोनाय एबा डेभलपमेन्ट खालामनाय फेक्टरि बानायनाय इन्डास्ट्रि बानायनो थांखि लानाय शपिं मल बानायनाय बायदि बायदि BTCनि बयबो रायजो राजाफोरा BTCखौ जौगानायखौ लुबैनानैनो दिनै BTF आरो BJPखौ सापर्ट खालामनानै भट होनानै बर'फोरा देरहा हरदों दिनै BJP एबा BTFनि केन्डिडेटआ बर' एबा गुबुन हारिनिबाबो बर'फोरा जेबो सानलिया BTF पार्टी एबा BJP पार्टीनि केन्डिडेटआ बर' मानसिफोरखौ बेसेबां मुगैयो बेजों खोथा गैलिया मानोना बर'फोरा बेफोरखौ सानबाय थाया आरो साननानैबो मुलाम्फा गैया होननानै दिनैनि दिनाव बर'फोरा बेबायदि सानो जायखिजाया हारिनिबाबो BTF आरो BJP पार्टीनि केन्डिडेटल' जानो नांगौ बर'फोरनि खामानियानो जादों जेरैखिजाया गुबुन हारिनि एबा ट्राइबेल नङाबाबो बेबायदि केन्डिडेटफोरखौ देरहा हरनोल' नांगौ BTCनि मोनब्रै समस्तियाव बेबायदिनो गुबुन हारिनि एबा ट्राइबेल नङि सुबुंफोरखौ बर'फोरनि भटजोंनो बिथांमोना देरहालांनो हादों बावखुंग्रि समस्तियाव नायोब्ला BTFनि केन्डिडेट रुपम चन्द्र रय बिथाङा देरहालांबाय बिथांखौ देरहाहरनायाव बर'नि आखाइ दङ बिजनि समस्तियावबो BJPनि केन्डिडेट अरुप कुमार दे बिथाङा देरहालांबाय गरेस्वर समस्तियाव नायोब्ला बेयावबो BJPनि केन्डिडेट कितुर कुमार दास आरो पर्बतजरा समस्तियाव नायोब्ला कंग्रेस पार्टीनि केन्डिडेट मोहम्मद आशराफुल इस्लाम शेख आरो टंला समस्तिनिफ्राय BJPनि केन्डिडेट बिकन चन्द्र डेका बिथांमोन बयखौबो बर'फोरा गोसो गोरबोजों मोजां मोननानै भट होनानै देरहाहरदों बर'फोरा बिथांमोनखौ देरहाहरबाय बेयो जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय बिथांमोना बर'नि राइट्सखौ लानानै एबा बर'नि समस्याफोर जायोब्ला बर'नि जानानै बिथांमोना आसाम एसेम्ब्लियाव गसंनानै बर'नि जानानै बुंगोन ना बुङा बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामदो बिथांमोना बर'नि भट मोनाबा देरहाखाया मानोना BTCआव बर'नि भटआनो बांसिन दङ बर'फोरनि सापर्ट मोनब्लासो गुबुन हारिनि केन्डिडेटफोरा देरहालांनो हायो जोंनि BTCआव BJP पार्टीखौ दिनैनि सानावबो बर'फोरा सापर्ट खालामनो हमदों मानोना BJPआ बयबो मानसिफोरखौ समान डेभलपमेन्ट खालामो आरो डेभलपमेन्ट जानो खाबु होदों होननानै जोङो बुंनो हायो BJPआ दिनै जोंनो फ्रियावनो माइरं होदों फ्रियावनो अरुण'दयनि रां होगासिनो दङ फ्रियावनो सम सम बैसागु एबा बिहु जायोब्ला रांबो होयो आरो बेफोरखौ मोननायखायसो दिनै जों बयबो आंखालनिफ्राय गोजानाव थानो हादों हाजिरा मावना जाग्राफ्राबो दिनै आजादि मोनजानो हमदों BJP पलिटिकेल पार्टी नङामोनब्ला दिनैनि सानाव गोबाङानो ओंखाम मोनजानाय नङामोन मोजां लामा मोननो हानाय नङामोन मोजां दालां मोजां ब्रिज मोननो हानाय नङामोन आरो बेफोरखौनो डेभलपमेन्ट होननानै बुंनाय जायो आरो BJPआ डेभलपमेन्टखौ लानानैनो दिनै खामानि मावगासिनो दङ नाथाय आं सासे बर' हारिनि मानसि हिसाबै आं मोनसे खोथाखौ नोंथांमोननियाव बुंनो सानदों एबा सोंथि खालामनो सानदों आंनि साननाया सैथो नङाबो जानो हागौ बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय BJPआ बर'फोरनो सानफ्रोमबोनि डेलि निड्स जेरै जानाय लोंनाय गाननाय जोमनाय रां रुफा लामा दालां इन्डास्ट्रि फेक्टरि बानायना होनानै बर'फोरखौ आन्दाय होना दोननो सानदों नामा मानोना बर'फोरा डेभलपमेन्टखौ लानानै बड'लेण्ड स्टेट नागिराखैमोन नाथाय मोनथाय एबा राइट्सखौ लानानैसो आन्दलन खालामदोंमोन BJPनि पेकेजखौ मोनबाय थानायखाय बर'फोरा गावनि राइट्सखौ खोमाना लानो गोनां जागोन नामा नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो दिनैनि सानाव खायफा बर' लिडारफोरखौ राइट्सखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ बारा नुनो मोनलिया सानसे समाव बर'फोरनि मोनथायखौ लानानै आन्दलन खालामग्रा लिडारफोराबो दिनैनि सानाव राइट्सखौ बुंलिया नाथाय बिथांमोना डेभलपमेन्ट जानो नांगौ होननानैसो बुंनायखौ जोङो बिथांमोननि खुगानिफ्राय जोङो खोनानो मोनो BTCआव जों बयनोबो डेभलपमेन्टखौ नांगौ बेजों लोगोसे बर'फोरनो बर'नि मोनथाय एबा राइट्सखौबो नांगौ जायो नाथाय दा आथिखालाव BJPआ डेभलपमेन्ट उइदाउट राइट्स बे लाइननि बायदि खारदों नामा आरो जुदि थारैनो डेभलपमेन्ट उइदाउट राइट्स लाइन बायदि खारदोंब्ला बर'फोरनि फिउचारा मा जानो थांगासिनो दङ अनलि डेभलपमेन्टनिल' बाथ्रा बुंबाय थायोब्ला सानसे समाव राइट्सनि बाथ्राखौनो खुगासिनो हानाय नङा जानोबो हागौ मोनथाय एबा राइट्स बेखौ मोनाब्ला जोंनि बर'फोरनि जे फिउचार बे फिउचारा मा जानो थांगासिनो दङ ना जोंनि फिउचारा
इयुनाव गाज्रि जानो थांगासिनो दं नामा बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो जुदि जोंनि BTC नि जे लिडारफोर बिथांमोना अनलि डेभलपमेन्टखौ जुदि नागिरबाय थायोब्ला इयुनाव जोंनि जे राइट्स बे राइट्सफोरा गोमागोन एबा जोङो राइट्सफोरखौ बिनानै लानो हानाय नङा बेबायदि जागोन नामा नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालाम शेयार खालाम आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव दासिमनि रादाबा एसेनोसै थेंक इउ नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों